दिनै इउपिपिएलआ जोंनि फैबाय थानाय फिसा फिसौनि इयुनखौ दानो होननानैसो थांखि लादों। जोङो जेरै मेरैनो जोंथ' जालांनो हायो नङा होमबा? नाथाय जोंनि फिसाफ्रा जाहाथे जोंनि फैबाय थानाय फिसा फिसौआ जाहाथे मोजां मोनसे सुबिदा बा मोजां सान्थियै संसार जालांनो हायो, बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै गोरोबनानै गोबानानै जाहाथे संसारखौ जालांनो हायो, बिनि थाखायसो दिनै जोङो गोजोननायखौ लुबैदों नङा होमबा? পৰিৱৰ্তন মানে পৰিৱৰ্তন আমাক লাগে বুলি ক'ব নালাগে, লাগে বুলি ক'লে বিচাৰিয়া হ'ব। আমি ক'ব লাগিব আমি পৰিৱৰ্তনটো আনিম, হয় না নহয়? আমি পৰিৱৰ্তন আনিম, আমি নাৰী শক্তি এইবাৰ বিটিআৰত দেখাম, সেইটো প্ৰতিশ্ৰুতি ল'ব লাগিব, আমি প্ৰতিজ্ঞা ল'ব লাগিব। মই আজি প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ, এই আমাৰ সাৰা বিটিআৰৰ যে মহিলা আই মাতৃবিলাকৰ যি অধিকাৰ পাব লাগে, এই অধিকাৰ কাৰণে মই সদায় লাগি থাকিম। যিমান দিনলৈকে মোক ভগৱানে আশীৰ্বাদ দি ৰাখে, ইমান দিনলৈকে মই মহিলাৰ মাতৃ অধিকাৰ যাহাতে আমাৰ ছোৱালীবিলাক মাথা উঠাই কথা ক'ব পাৰে, সেইটো অধিকাৰ আমি ওলাই আনিব লাগিব। আজিৰ দিনত আমি বহুত দেখা পাই আছো, আমাৰ মহিলাবিলাকে কোনোবা অফিচত গ'লে কথা কৈ মাথা দাঙি কথা ক'ব নোৱাৰে। কোনোবা অফিচাৰে দম দিলে চুপচাপ ঘূৰি আহে। কিবা দৰখাস্ত লিখা হোৱা নাই, কয় এইটো হোৱা নাই, কোনে লিখিছে, লাজতে ঘূৰি আহে। যাহাতে সেইটো নহয়, হয় না নহয়? আৰু আজিৰ দিনত বহুতকেইটা আমি দেখা পাই আছো, আমাৰ ছোৱালীবিলাকে অকলে ঘূৰিব নোৱাৰে। আমাৰ 15-13 বছৰৰ ছোৱালীও ৰাস্তা ঘাটত অকলে ঘূৰিব নোৱাৰে। এই যে আজি ৰিচেণ্টলি মই এটা খবৰ পালোঁ, খৈৰাবাৰী সমষ্টিৰ অন্তৰ্গততে এটা মহিলা লৈ যায় ৰেপ কৰি মাৰ্ডাৰ কৰি দিলে। আমাৰ অধিকাৰ নাই নেকি জীয়াই থাকিবৰ কাৰণে? जोंहा थांनानै थानायनि थाखाय मोनथाय गैया नामा? जोंनि फिसा हिन्जावफ्रा थांनानै थानो मोनथाय गैया नामा? जों बिमा माहारिया थांनानै थानो मोनथाय गैया नामा? जोंनि सायाव अयथासार जागासिनो दङ। मानि थाखाय? जोंनि फिसा हिन्जावा दिनैसिमबो खोथा बुंनो हाया, लामा सामा हारसिं थाबायनो हाया। मोनाबानो फिसा हिन्जावा अबावबा थांबानो बिखा ख्लाब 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 जानो गोनां जादों। मानो? माने जों जेब्लाबो सानो हिन्जाव माहारिया जों हिन्जावसो। न' माब्लाबाबो साननानै लानो नाङा आं हिन्जावसो, आं उन्दै नङा। मानोना जों बिमासो, जों बिमा हारिसो, जों बिमानिफ्राय आरो शक्तिशाली रावबो गैया आं बुंनो नागिरदों। मानोना जोंनो आफा इसोरा बे शक्तिखौ होदों। जों बिमा माहारिजों समान शक्तिशाली गैया। गोसो जायोबा जों गोबां रूप लानो हायो। बिमाया बे रूपखौ लानांगोन। आं बयनिसिमबो खावलायदों बिमा माहारिनिसिम, मानोना जों उन्दै हारि नङा। हौवा आरो हिन्जाव जों जाथिया मोननैल', हौवा आरो हिन्जाव। नाथाय जोंनो आफा इसोरा ओरैबायदि शक्ति होदों, हौवा माहारिनिफ्रायबो बिमा माहारिया बांसिन शक्तिशाली दङ। जों 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै गथ'खौ जोनोम होयो, जों संसारखौ देखायो, अब्ला शक्तिशालिया सोर? बिमाया नंगौना नङा? अब्ला जों मानो नायगंनानै मानो खोथा बुंनांगौ? जोंनि फिसा हिन्जावा मानो लामायाव हारसिं थाबायनो मोना, मानो थाबायनो हाया? बेनि थाखायनो आं बयनिसिमबो खावलायगोन, जोंनि बिमा माहारिया सांग्रां जानांसिगोन। बिमा माहारिया गोख्रों जायाब्ला जोंनि फिसा फिसौआ इयुनावबो बेबायदिनो थाबाय थालांगोन। बेनिखायनो बयनिसिमबो खावलायदों बिमा माहारिनिसिम, जोंहा फैबाय थानाय नैबे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौनो मदद खालामनानै जोङो थांखि लानांगोन। बिमा माहारिया नैबे बिटिआरखौ जों सनानि बिटिआर खालामनो होननानै जानजि खाफ्रानांगोन। बेनिखायनो बयनिसिमबो खावलायदों। नोंथांमोनखौ आङो गले गले बेखौनो खावलायो जे जोंहा फैबाय थानाय समाव जोङो बिटिआरखौ सनानि मोनसे बिटिआर खालामनो थाखाय थांखि लानांगोन। जाहाथे जों नैबे बिटिआराव जोंनि फिसा हिन्जावफ्रा मोजां मोनसे सुबिदा मोनलाङो। जोंनि फिसा हिन्जावा खर' थिखोनानै बाथ्रा बुंनो हायो। बिनि थाखाय जानजि खाफ्रानांगोन। सानफ्रामबो रेप मार्डार फिसा हिन्जावनि सायाव। मानो? नै खैराबारियाव आरोबाव जाबावदों नै दाख्लैसो, आरो सासे आइजोखौ खुगा खाथेनानै मोखां खाथेनानै
आखाइ खाथेनानै गासिबो देहायाव गासिबो हाब्रा लांजोबनाय दिनै मोदोमाव गासिबो देहायावनो हाब्रानानै गालांजोबदों जोबोद दुखुनांथाव आङो एसे आगोलाव थानायावबो हाबबोदों जाहाथे जोंनि फंसे बाथ्रायानो एसे खामानि होयो खोमा होननानै आं आइसिजों रायलायबोनाय जादों जे जोंनि बिमा माहारिया मानो बिदि जाबाय थाखो जोंनि आइजो माहारिखौ मानो बिदि खालामबाय थाखो नोंथांमोना बहा थाखो नङा होमबा दा बेखायनो आं रायजो राजाखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायदों दिनैहाय आंनिया बेबायदिनो आङो बै बिपिएफ हान्जानि बायदि नै नोंसोरनो एबार सेल्फ हेल्प ग्रुपनो 1 लाख होनोसै 2 लाख होनोसै होननानै 15 बोसोर थगायनाय आंनाव हुदा गैया आङो मा समाजखौ सिबिनो होननानै दुलाराय बर' फरायसानि नेत्रियै आङो सासे दुलाराय बर' फरायसा आफादजों नांथाबबोनानै खामानि मावनाय सासे आइजो आङो 2004 निफ्राय जे समाजखौ सिबिनो थाखाय आथिं होजेननायानो आंनि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बेखायनो आंनि साननाय हनाय आंनि लेक्सारा बेलेग जायो आं दिनै बुंनो हानाय नङा बै आब' कमलिमोन बायदि नै नोंसोरनो उइभिं होनोसै होननानै 15 बोसोर थगायनाय नै नोंसोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखा सोनोसै होननानै मिटिं लिंफ्लानाय बेबायदि आंनाव हुदा गैया आं बेखायनो नोंथांमोनखौ खावलायदों दिनै इउपिपिएलनि जानानै आं सासे इउपिपिएलनि आफादगिरि जानानै आं नोंथांमोनखौ खावलायगोन आंनिया अराय समनि थाखाय आं राजनितिकआवल' खामानि मावनाय नङा आङो इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो आं समाजखौ फोसाबनोबो समायखिरा लादों रायजो राजा आइ आफा नोंथांमोन आं समाजखौ फोसाबलांनोबो समायखिरा लादों आइजो माहारिखौ मोजां मोनसे स्थानाव लांनो थाखाय आङो समायखिरा लादों आरो नोंथांमोननि सेराव नैबे फोथाराव आङो दिनै समायखिरा लायो जे बिमा माहारिया मोनथाय मोननांगौ बिमा माहारिया नैबे बिटिआरआव खर' दिखोनानै खोथा बुंनो हानाय शक्ति जागोन आरो मोनथायखौ मोनगोन बे मिजिंखौ लानानै आं दिनै नोंथांमोननो प्रतिश्रुति होबाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोन Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.